UPPLनि सुबुं गौमा फरबजरा डेभिड गोजौ फरायसालि गेलेग्रा गुवार फोथाराव क'क्राझार जिल्ला फरबजरा महकुमानि सिङाव थानाय डेभिड गोजौ फरायसालि गेलेग्रा गुवार फोथाराव UPPLनि सुबुं गौमायाव लोब लोब रायजो राजा सुबुंनि नुजाथिनायजों जोबोद गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों फरबजरा डिस्ट्रिक्ट UPPL हानजाया बानजायो। बे सुबुं गौमाखौ फरबजरा डिस्ट्रिक्ट UPPL हानजानि आफादगिरि प्रसेन ब्रह्म बिथाङा मेलनि आफादगिरिनि मासि लाना सामलायो आरो सुबुं गौमानि लोब लोब नुजाफैनो हानाय मेलखौ जोबोद सोद्रोम गोनां जिरायग्रा आरांग्रा आरो दै जगायनानै होनाय जायो। बे सुबुं गौमानि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बाहागो लायो आसाम केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, लोगोसे बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, लोगोसे गोबां MLA आरो MCLA गोजौ थाखोनि राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोना। बिटिआरनि CEM मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि फरबजरा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। फरबजरा ओनसोलाव थांनाय 7 बोसोर आरो जोंनि समाव दा 3 बोसोर जाबावबाय। बे गोलाव समाव आगोलनि जे BPFनि सरकार बिथांमोना जौगानायनि खामानिफोरखौ हानायमानि जिखिनि मावनांगौमोन बेखौ मावाखै। बेनि थाखायनो फरबजरा ओनसोला गोग्लैसोनानै दङ। जोंनि समाव दायो 10टा VCDCनि मादाव 7टा VCDC अफिसा लुनाय जाबाय। बिथांमोननि समाव गंथाम लुहांहां जानानै थाबाय। बेवहाय 7,642 गोदान न' रायजो राजाफ्रा मोनबाय। बेबो 94% बिनि लुनायनि हाबाफारिया जाफुंबाय। गोबां दालां आरो कालभारबो लुनाय जाबाय। दा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआबो अनसुंथाइ मोनदों। दा बेफोरखौ लाजोबनानैनो दिनै रायजो राजाफ्रा बेवहाय लोब लोब बाहागो लाफैदों आरो फैबाय थानाय बोसोरनैयाव जोङो फरबजरा ओनसोलनि जि मेजर जेंना दङ बे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय हाबाफारि लागोन। आङो 25 तारिखनि उनाव आरोबाव फैनानै सिभिल एसडि अफिसारनि गेजेरजों बेवहाय रिभिउ खालामगोन। एडुकेसन, हेल्थ आरो बिभिन्न सेक्टराव मा जेंना दङ बेखौ रिभिउ खालामगोन। दिनै रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ माबायदि जोबोद मोजां। रायजो राजाफ्रा बयबो फैनानै बाहागो लाफैदों। जोबोद गोख्रों मोनसे मिटिं बेवहाय जादों आरो बिनि जाहोनखौ आं बिजिरनायाव बेखौनो नुदों जे बिथांमोननि जि बिजाथि जाय बिथाङा दिनै MCLA जानानै दङ, बिथांनि जि साननाय हनाय, बिथांनि माखासे रायजो राजाफोरजों जि आखल दिन्थिनाय बेखौ निस्सय रायजो राजाफ्रा गोजोनाखै। मानोना बिथाङा सासे आइजो आरो जों नुनो मोनदों जेला सरकार दानाय समाव बिथाङा फार्स्ट डेयावनो एसेम्ब्लिनिफ्राय ओंखारबोनाय समाव रायजो राजानि फारसे नायनानै एसे मोदै गारदोंमोन, मुजुदोंमोन। दा बेबायदि आखलखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना। जुदि रायजो राजाखौ अननो रोङाबा, मान होनो रोङाबा, रायजो राजाखौ अराय सम सिगि सग' खालामनो नागिरोबा बेखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा मोजां मोना। दा बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा फरबजरा ओनसोलनि BPFखौ नागारनानै दिनै गोबाङानो बेवहाय UPPLआव जइन जाफैदों आरो खोनानायाव गोबां आरोबाव 500निख्रुइ बांसिन सुबुङा जइन जाबावगोन। बेबायदि मोनसे थासारि फरबजरायाव फैदों। फरबजराखौ टारगेट लानानै UPPLआ खामानि मावो। फरबजराखौ टारगेट लानानै खामानि मावाखै जोङो। फरबजराया टारगेटआ मोनसेल' जे बेवहाय जौगानायनि खामानि मावनांगोन। मानोना बेयो गोग्लैसोनानै दङ आरो गुरुदेबनि बेयो जोनोम जायगा। गुरुदेबा बेनिफ्रायनो धोरोम फोसावदोंमोन। स' फरबजराखौ जों जौगाहोनांगौ जोंनि बयनिबो बिबान। दा बे हिसाबै फरबजरा ओनसोलनि जौगानायनि थाखाय UPPL सरकारनि दिनाव जों गोबां खामानि मावगोन। गुरुधामावबो जों खामानि मावगासिनो दङ। गुरुदेबखौ फबनाय जायगाखौबो जों डेभेलप खालामनो सानदों। बे गासैबो हाबाफारिफोरखौ जोंनि समावनो जों मावगोन। 16 तारिखआव NDAनि सावरायनाया माबायदि जादों? जोबोद मोजां जादों। बेवहाय जोंनि बे मोनबा हान्जा बेहा गासैबो थि खालामनाय जादों। फैगौ पार्लामेन्ट इलेक्सनाव बयबो गोख्रोङै बाहागो लागोन आरो जोंनि जिखिनि बिजाथि जागोन बे साफ्रोमबो बिजाथिखौ गोख्रोङै देरहानायनि थाखाय बयबो खामानि मावगोन। UPPL हिसाबै मासिया उदालगुरि आरो जोङो जोंनि गुबै जायगायावनो जोङो गेलेनो थाखाय लुबैदों। बेखौ लानानै जानुवारि दानाव मिटिं जागोन आरो अब्ला फोसावगोन। फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय UPPL हिसाबै जोंनि जि साखाफारा बेयो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागासिनो दं आरो दिनैनि तारिखआव जुदि जों बुङो मास मोनसेनि गेजेराव जुदि इलेक्सना जायोब्ला होमब्लाबो जोंहा गेलेनो हानाय क्षमताया दङ। गतिके मोनसे राजनितिक दोलो हिसाबै, हान्जा हिसाबै मुल टार्गेटआ जाबाय बिसायख'थि। दा बिसायख'थियाव देरहानानै रायजोनि खामानि मावनांगौ, बे जाबाय जोंनि उद्देश्य।
गतिके आथिखालाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसि सरकारा सोलिगासिनो दङ आसामाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि चिफ मिनिस्टारशिपआव आसामा सोलिगासिनो दङ आरो भारतआव दिनै नरेन्द्र मदिनि दैदेननायाव भारत सरकारा सोलिगासिनो दङ जोंनि इउपिपिएल हान्जाया भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्ट बे मोनथामबो सरकारजों ज' मोनसे सोमोन्दो लानानै खामानिखौ मावगासिनो दङ दा आसामाव जोङो बिजेपिनि दैदेननायाव इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि मोनथाम हान्जाया मोनसे एनडिए महरै खामानि मावगासिनो दङ बेनि अनगायै माखासे गुबुन गुबुन हान्जाफोरबो दङ स्पेसियेलि जोंनि बिटिसि एलेकायाव जोङो इउपिपिएल आरो बिजेपि बे मोननै दोलोआ जयैनो खामानिखौ जों मावगोन आरो स्पस्ट मोनसे नितिनि गेजेरजों मावगासिनो दङ बेवहाय खुनु गोनो गोथो गैया फैगौ लकसभानि बिसायख'थियाव बे क'क्राझार उदालगुरि आरो दरं आरो उदालगुरि जेखौ बुंनाय जादों बे मोननैबो समस्तियाव जोङो एनडिए हिसाबैनो गेलेगोन आरो बेवहाय जोङो जोंनि एनडिए हिसाबै जायखौखि जों बिजाथि होआमोन बेखौ देरहानायनि क्षमताया जोंनाव दङ आरो बेनि थाखाय जों साखाफाराया स्पस्ट जोङो महर मोनफैगोन आरो क'क्राझाराव स्पेसियेलि बेखौथ' आरो गोनो गोथो जानानै जेबो लाब गैया बेवहाय मोनसे बिटिसिआ जाबाय जोंनि मोनसे भित्ति आरो क'क्राझाराव इउपिपिएलनि दैदेननायाव सरकारा सोलिगासिनो दङ गतिके आं सानो बिजाथिखौ जोंनिफ्रायनो जों मोनगोन आरो बे मोनसे फर्मेलिटि खोथा दङ गतिके फर्मेलिटिया जेब्ला जागोन फोसावनाया जेब्ला जागोन बेनिफ्राय मोनसे फर्मेल मोनसे डिक्लेरेसना जानाय लोगो लोगो जों खामानिखौ मावगोन दा आथिखालाव जोङो जुदि बुंनो थाङो जे बिसायख'थिनि थाखाय साखाफाराया माबायदि होननानै बुङोब्ला जोङो 100% साखाफारायाव दंबाय थायो आरो टप टु बटम माने बुथ कमिटिनिफ्राय लानानै सेन्ट्रेल कमिटिसिम जोंनि जि इनफ्रास्ट्राक्चार जोंनो प्रयोजन दङ बिसायख'थि गेलेनो थाखाय बे फ्राय कमप्लिट जाजोब्बाय माखासे दा प्रग्रामफोर लागासिनो दङ बाइक रेलि लादों मास गेदारिं लादों दिनै बतझरायावबो बेनिनो मोनसे बिदिन्थि बाय रायजो राजाफोरनि जे मोनसे नुजाथिनाय बे स्पस्ट मोनसे बिदिन्थि जे फैगौ समावहाय इउपिपिएलखौ जे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होगोन बे जिनिसखौ जोङो साबसिननिफ्राय हामसिन जि मोनसे सावगारि जों बेखौ नुनो मोन्दों बिजाथिखौ मालासि गेजेराव फोसावगोन सार बियो जोङो समाव फोसावगोन ओरैनो जुदि मार्च एप्रिलाव जुदि बिसायख'थिया जुदि जायोबा जोंनि फर्मेल जे मोनसे डिक्लेरेसन बियो खोब सम्भब आफ्टार माने 2023-24आव माने फर्मेल डिक्लेरेसना हयथ' जानायनि सम्भावनाया दङ जथेस्थ' माने बे समा दङ आरो समाव जोङो रायजो राजाफोरनो फोसावगोन बे जोंनि बिजाथिखौ आरो बिजाथिखौ लानानै जोंहा जेबो गोनो गोथो गैया पार्टियाव मोनसे डिसकासन दं मोनसे प्रक्रिया दङ बे प्रक्रिया मथे सासे मानसि व्यक्तिखौ जों सायख'नांगौ आरो बे सायख'नायनि जे प्रक्रिया बियो नेम बायदियै सोलिबाय थागोन 3 बोसोर जानाय नैबे इउपिपिएल सरकारा जेबो खामानि मावनो हायिखौ नुनानै गोबां सुबुंफोरा इउपिपिएलखौ गाज्रि मोनना बिपिएफआव थांफिनदों होननानै बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना दाबि खालामदों माबायदि बे बाथ्रायाथ' गनायथाव जानो नाङा जायफ्रा बुजियो जायफ्रा मिथियो बिसोर बेखौ मिथिगौ क'क्राझाराव लामाखौ नायबानो जाबाय क'क्राझारनि जि लामा बेथ' माथो माने एर'प्लेन बानो हानाय लामायानो जाबाय माथो बेखौ जायाखै होनबा बोरै जालायखो नङा होमबा सुपार 50 दा मोनसे आसनि देखायदों बेजों गथ'फ्राथ' फ्रि कचिं होगासिनो दङ ना मोनबायबो एडमिसन बेखौ जायाखै होनबा बोरै जाखो दिनै अरुणादय मोनबाय दिनै मानसिफ्रा माने न' स्पेसियेलि गोरिब गुन्द्राफोरनि न' नङा होमबा सरकारि जि न' बे न'आ 17टा बोसोराव बिपिएफनि दिनावहाय खोब बेसि फैदोंबा 50टा 100टा दिनैनि तारिखआव प्रमद बर' दैदेननाय बे सरकारनि दिनावहाय मोनसे बिसिडिसियाव 500निफ्राय 1000 2000सिम दिनै न'आ सेंसन जानानै फैदों बेखौ बानायगासिनो दङ बेखौ जायाखै होनबा बोरै जादों बे एमजेरेगानि खामानि बे आगोलाव जेरैबायदि कारापसन जादों बिदि जाला दा सिस्टेमेटिक जाजोब्बाय दा मुल खोथाया जाबाय मा थांनाय बिपिएफनि दिनावहाय लुजमोन मानसिफ्रा जाला लोंला बेवहाय दादागिरि बेवहाय माने जे कारापसन बे लुजमोन आरो मानसिफोरखौ बेजोंनो लांबाय थानाय जादों बिपिएफआ खिन्थु दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जि सरकार बे सरकारा बे माखासे लुज जिनिसखौ चेक खालामनाय जादों दा चेक खालामनायाव दिनै हमनानै लादो नोङो खुन्दुं राननाय नङा होमबा खुन्दुङाथ' नों चक्लेट जाहोनायसो बिपिएफनि दिनावहाय मानसिखौ चक्लेट जानानै गावस्रा मिस्थि जादों दा प्रमद बर'नि दिनावहाय मा खालामदों खुन्दुं राननायखौ बन्द' खालामदों दिनै लेखा फरायनायनि थाखाय फैसा होदों 5000 खरि होआखै होमबा सेन्सआथ' बेसोना दा गतिके बेफोर गासैबो बांसावनाय खोथा बिदि जेबो नङा आरो बिपिएफआ जेखि बुङा मानो जेखि बांसावा मानो बिथांमोननि क्षमताखौ बिथांमोना गावसोरबो मिथिगौ जोंबो मोजाङै मिथिगौ बिपिएफ हिसाबै एबाराव आरोबाव बिटिसि ओनसोलाव सरकार जे फैबावनो हागोन बे जिनिसा सिमांनिसो खोथा गतिके दिनै मोजां मोनसे सासन फैगासिनो दं गोजोन फैदों दिनैहाय आरो बे गोजोनखौ जों लाखिनांगोन मुल सम्पतिया जाबाय जोंना सान्थि
जे समाजाव थांनाय समावहाय बुलायनानै जोब्बाय जों नांलायनानै जोब्बाय जों गावजों गाव गावथारलायनानै जोब्बाय पुलिसजोंबो गावजादों गावजों गाव गावजालायनानै जों थैजोब्बाय 5,000 7,000नि हिसाब होबाय थादों बेफोर जिनिसफ्रा दिनै आन्दलना जोबनाय लोगो लोगो सरकारा फैनाय लोगो लोगो सान्थि जाबाय खामानि मावनो सोलोंबाय थादों दा गतिके जोंना दा मोनथाम जिनिसखौ स्ट्रेस होनानै जों दा समाजखौ जों लांदों मोनसेया जाबाय गेलेमु गेलेनायखौ जोंनियाव मोनसे बारहावा जों लाबोबाय थानो नाजादों जोंनि सरकारा कालचाराव मोनसे रिभलिउसन जों लाबोनांगौ दिनै जोंनि हारिमुनि फारसे जों रिभलिउसन लाबोनांगौ आरो शिक्षा गेलेनाय आरो हारिमु बे मोनथाम जिनिसखौ समाजाव जुदि मोजाङै जुदि सामलायनानै जुदि जोङो लांनो हायोबा नायबानो जाबाय बे समाजा मा जायो आरो बेखौनो नांगौ दिनै बेखौ गासैखौबो पेट्रनाइज होनो थाखाय मोजां सरकारनि प्रयजन दं मोजां सिन्था खालामनो हाग्रा सरकारनि प्रयजन दं दिनै जोंनि इउपिपिएलनि दैदेन जि सरकार प्रमद बर'नि जि सरकार जों बे लाइनथिं दिनै खामानि मावगासिनो दं आरो बे बाथ्राखौ दिनै जोंनि गोरों गोराफ्रा बुजियो निस्सय ओंखायनो आं सानो बे जानला मानला साफा सानै बायदिसिना बखिलाबायनाय बेजों समाजा गोग्गो जानाय नङा सरकारा राइट डाइरेक्सनाव थांबाय थादों आं थांबाय थागोन जिहेतु दा गोजोन थासारि फैबाय होनना बुंदों बे गोजोन थासारिखौ गोजोर खालामनायनि बिथिङाव दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनि बिबानखौ माबायदि होननानै सानो बियो बयबो दं दैदेनगिरिजोंल' सान्थिया फैया आरो रायजो राजाया हारसिं सान्थिखौ लाबोनो हाया दैदेनगिरिफ्रा मोनसे डाइरेक्सन होनांगौ दैदेनगिरिनि दायथ'आ जाबाय डाइरेक्सन होनांगौ जे नैबेखौ जों मावनो नाङा नैबेखौ जों मावनांगौ बे डाइरेक्सन होनाया जाबाय दैदेनगिरिनि खामानि दा गतिके दैदेनगिरिया नों जेरैबायदि मोजां बिदिन्थिजों नों दैदेनलांगोन होमबा रायजो राजाफ्रा बेखौ फल' खालामो जोंनो बे टाइमखौसो गोनांथि दं दा गोदो नों बिपिनि समाव मा खालामो जुवा होयो जुवाजों समाजा मा मोजां जायो फालाय फ्रि हगारो मानसिफ्रा ओंखायनो मोजां मोनो बेथ' ममेन्टारिसो ना बेजोंथ' समाजा मोजां जाया दा दिनै जुवा होयैनि थाखाय जोंखौ रागा जोंदों जोंबो बेखौ बुजियो जे मानसिनो इन्टारटेनमेन्ट नांगौ बेखौ जों खिन्थु जुवाजोंथ' समाजा माने धंस मोजां जाया दा इन्टारटेनमेन्ट होनो थाखाय मोनसे आलादा प्लेटफर्मनि प्रयजन दं ओंखायनो दिनै हारिमुनि गेलेनायनि गेजेरजों इन्टारटेनमेन्ट लानो होदों रंजानायखौ लानो होदों दिनै थ' बायदिसिना दिनै मेला खुंबाय थानो माने दिनै नोङो नलेज फेस्टिभेल खुंदों आरो लिटारेचार फेस्टिभेल खुंदों बे ट्रेन्डफोरखौ जों सोलायदों आरो बेजोंसो समाजा गोग्गो मोनसे थासारियाव जों दावगाबोनो हागोन थ' गतिके बे गासै बाथ्राफोरखौ जोङो दिनैहाय रायजो राजाफोरनो जों फोरमायनो सानदों रायजो राजाफ्रा निश्चय बुजिगोन आरो लिडारफ्रा बे बाथ्राखौ जोङो रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मोजाङै फोसावोब्ला रायजो राजाफ्रा बेखौनो फल' खालामो